प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव जाख्ल'नायनि अजद। आदा प्रलय नार्जारि बिथाङा 1.5 माससो सिगाङावबो बिथाङा माखासे दुर्नीति खालामनाय जादों। VCDC मासिगिरिया रायजो राजानिफ्राय रां दाबिनानै जानायनि गोख्रों अजद। आदा प्रलय नार्जारि बिथाङा जोंनि सापर्टारआ गैयाब्ला बेयावहाय सिगनेसारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो रोखा बुंदों। प्रलय नार्जारिनि बेरेखा गोबां रायजो राजाफोरनिफ्राय रां जाख्ल'नायनि अजद सोराङाव फैदों। आदा प्रलय नार्जारि बिथाङा 2000 फैसाखौ आंनो होग्रो, बिनि उनावहाय सिगनेसारखौ आं होगोन। नाथाय बियो मानियाखै, माने फैसाया हरग्रो बिनि उनाव सिगनेसारखौ होनाय जागोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय मजाथि VCDCनि BJPनि मासिगिरि प्रलय नार्जारिनि बेरेखा गोबां रायजो राजाफोरनिफ्राय रोजा रोजा रां दाबिनाय आरो जाख्ल'नायनि अजद सोराङाव फैदों। आदा प्रलय नार्जारि बिथाङा माखासे दुर्नीति खालामबाय थानाय बुस्थुखौ जोङो नुबोबाय थादों। मजाथि VCDCनि BJPनि मासिगिरि प्रलय नार्जारिया MGNरेगानि डिमान्ड फर्माव सागान होनायनि मुङाव 2000 रां दाबिनायनि अजद लाबोदों ओनसोलनि सुबुंफोरा। आदा प्रलय नार्जारि बिथाङा जोंनि सापर्टारआ गैयाब्ला बेयावहाय सिगनेसारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो रोखा बुंदों। सोंलुआ जाबाय, गुस्लायनाय सोरखार एबा प्रमद बर'नि दैदेननाय सोरखाराव आयेन बेरेखा रां जाख्ल'ग्रा प्रलय नार्जारि बादि मैला गोनां आरो रां लुबैसुला मासिगिरिया माब्रै उदां अख्राङाव थानो मोनखो? रायजो राजानि सिगाङाव सोंलु सोमजिदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेबादि काराप्टेड मासिगिरिनि सायाव राहा लागोन ना? समासो फोरमायसिगोन। मजाथि VCDCआव सानै चेयारमेन दं। बे सानै चेयारमेननि गेजेराव भाइस हिसाबै UPPLनि दं आरो मेन चेयारमेन हिसाबैहाय जोंहा आदा प्रलय नार्जारि बिथाङा BJP हिसाबैहाय बिथाङा दङ। दा बिनि खेथ्रआव जोङो माखासे दुर्नीति खालामबाय थानाय बुस्थुखौ जोङो नुबोबाय थादों। दा बिनिखायनो बिथांनि सायाव जोङो माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो जों मिथिहोनो लुबैदों। बिथाङा जाहैबाय दा जोंनि मजाथि VCDCआव 13टा स्किम MGNरेगानि खामानि हाबनानै दङ। दा बेवहाय गुबुन गुबुन गामिनि जायफोरा स्किम हाबजानानै दं बिथांमोना गासैबो खामानिखौ मावजोबखांनायनि उनाव बिथांनि सिगनेसार नांगौ हिसाबै जोङो बिथांनाव सिगनेसार लायनो थांदोंमोन। बे लायनो थांनाय समाव बिथाङा बुंबाय जोंखौ माने 2000 फैसाखौ आंनो होग्रो, बिनि उनावहाय सिगनेसारखौ आं होगोन। नाथाय बे समावहाय जोंनाव फैसा गैयैलाय आङो बुंदोंमोन फैसा गैथ'आ आदा, जेखि जाया मानो फैसाखौ एसे उनाव मोनगोन, नोंथांमोना नोंसिनि मोननांगौखौ मोनगोन, दा जोंनो सिगनेसारखौ हरग्रोदो, जों खामानिखौ मावग्रोदिनि, बिनि उनावहाय नोंनो होगोन। नाथाय बियो मानियाखै, माने फैसाया हरग्रो बिनि उनाव सिगनेसारखौ होनाय जागोन। दा बे फार्स्ट टाइमाव बियो थांबाय। सेकेन्ड टाइम जोङो खावलायबावबाय माने सिगनेसारखौ हरदो आदा। बे समाव बियो बुंदों माने गावसिनि BJPनि माखासे सापर्टार मानसिफोरा नैबे डिमान्ड फर्माव जे जोङो लिरदों गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै लिस्ट खालामनाय जादोंमोन, बेवहाय गावसिनि BJPनि माखासे सापर्टार लिरजायाखै होननानै बियो माने सिगनेसारखौ होआ, बेबादि गैयाब्ला सिगनेसारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो जोंनो बे खोथाखौ रोखा बुंबाय। ओमफ्राय जोङो बुंदोंमोन हाब मानो गैया जाखो? नाथाय बियो बुंदों जोंना हाइकमान्डनिफ्राय माने बेबादि दङ, जोंनि सापर्टारआ गैयाब्ला बेयावहाय सिगनेसारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो रोखा बुंदों। नाथाय बेखौ आङो एसे साननानै जायफोरनाव आङो खबर मोनथावथाव मानसिफोरनावहाय एसे खबर लाबाय, BJPनि जायफोरा लिडार मानसिफोर बिसिनाव खबर लाबाय, माने बेबादि इन्सट्राक्सन गैया, सोर BJP सोर UPPL गामियाव मिलायनानै मावबानो जायो, नैबे बाथ्राखौ आङो मोनदों। दा नेक्स्ट टाइम आरो जोङो थांबावबाय माने सिगनेसार लायनो, बेयाव चेयारमेनाव जों थांबावबाय। थांबावनायनि उनाव BJPनि जाया मेम्बार दङ बेखौ लानानै फै आरो फैसा 2000 लानानै फै, अब्लासो आङो सिगनेसारखौ हरगोन।
दा बेवहाय जोङो एसे गोसोआव दुखु मोननाय बायदि जानानै जों बिनाव सिगनेसार लायालासिनो जोङो रिटार्न फैबाय। फैनानै जों TCLC नाव जों कल खालामनानै बेबादि TCLC नि सिगनेसारखौ जों लायनानै जोङो दा लाबोबाय। दा बाथ्राया बिनिया बेल' नङा, खिन्थु बिनि 1.5 माससो सिगाङावबो बिथाङा माखासे दुर्निति खालामनाय जादों। जायहा BJP नि चेयारमेन आदा प्रलय नार्जारि बिथाङा 1.5 माससो सिगाङावहाय पाब्लिकफोरा मोनसे टयलेटनि एप्लाइ खालामनाय जादोंमोन, जायखौ जोङो बर'आव माने खिख'सालि होननानै बुंनाय जायो। दा बे बुस्थुखौहाय पाब्लिकफ्रा अनलाइन एप्लाइ खालामनानै मथा मथि 6 माससोनि उनाव मोनसे लिस्ट फैदों। बे फैनाय लिस्टखौहाय बियो गाव हात खालामनानै जोंनि मजाथि BCDC आव गासै टटाल 400टा बेनिफिसारिफोरनि नाम ओंखारनाय जादोंमोन। बेयाव 400टायाव बियो पार बेनिफिसारि बियो 300 थाखाखौ लादों। गासै 400टा मानसिफोरनि फैसाया गासै 300 थाखा हिसाबै बा 1,20,000 थाखा जायो। बिथाङा दिनैसिम बे फैसाखौ लाखांनायनि उनाव दिनैसिम टयलेटनि माखासे खामानिफ्रा दिनैसिम साक्सेस जायाखै आरो दिनैसिम बे फैसाखौ मोननाय जायाखै। टयलेटबो मोनसेबो बानायजानाय जायाखै। दा बेवहाय जा गाव थाखा लादों बिनि उननिफ्रायनो सिरि, दिनैसिम बियो जेबो खबर गैया। दा नेक्स्ट टाइमाव आरो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जायफोर CLFनिफ्राय माखासे खामानि इन्सट्राक्सन फैदों ब्लकनिफ्राय, ब्लक लेभेलनिफ्राय, जायहा सेल्फ हेल्प ग्रुपआव थानाय मानसिफोर बिथांमोननो बोरमा फिसिनायनि माखासे माबाफोर स्किमखौहाय हरनाय जादोंमोन। दा बेवहाय फाइनाल लिस्ट जाबाय होननानै दिनैबो लाङो 500, गाबोनबो लाङो 200, समफोरबो लाङो 300। दा जायफ्रा नाम सफैजादों बिथांमोननिफ्राय बे कालेक्सनखौ खालामबाय थादों। दिनैनो लास्ट डेट, गाबोननो लास्ट डेट होननानै 500, 200, 300 बेखौ लांबाय थादों। बिनि उनाव लास्ट फाइनाल दाखालि लेटेस्ट आरो 1 माससो सिगाङाव 3000 खुरिया बिसोर कालेक्सन खालामना लांबाय। लांखांनायनि उनाव माने बेवहाय जायफ्रा हरदों बिथांमोना माने सुद लालायलायनानै बे थाखाखौ हरबाय, जासिगोन खोमा, मोनसिगोन खोमा साननानै बिथांमोना जायफ्रा बेनिफिसारिफोरा दिनैसिम बे स्किमा दिनैसिम साक्सेस जायाखै आरोखि। दा लांदोंल' खामानिया जायाखै। दा जोंनि बे खेथ्रआवबो माने जोंखौ ओरैबायदि समयसा खालामबाय, माने ओरैबो जाया मोनसे जोंनि सायावहाय माने दुर्निति खालामगासिनो दङ। जायहा जोंनि मजाथि BCDCनि मानसिफोर साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो जेन' बेफोरनिफ्राय एसे सांग्रां जायो। दा खोथाया जाहैबाय बेल' नङा, आरो माखासे बिनि सायाव जोङो मिन्थिबावनानै दङ जे जोंनि गामियाव जायहा जोङो रिजेन गयारि होननानै मिन्थिनाय जायो, जोंनि गामियावनो दङ। माने बिथांनि न'आ पार्सनेल, बियो मोनसे न' लुगासिनो दंखायोमोन। बे न' लुबाय थानायाव माने हाखानोसैमोन। बे समावनो माने सरखारनिफ्राय बियो मोनसे न' मोनबावनाय जादों, लिस्टआव फैदों। बेवहाय बियो न' मोनबाय सरखारनि मोनसे आरोबाव। दा बिसोरो थांनानै नुहैबाय, माने चेयारमेन, ओमफ्राय जायहा चेयारमेननि कालेक्सन खालामग्रा सासे खामानि मावग्रा दङ, जायखौ जोङो लाख्रिगुरिनि चरन नार्जारि होननानै मिन्थिनाय जायो। बिथाङा गोबां खामानि मावबोदों बिनि। दा खालि दुर्नितिनि खामानिखौल' बियो हास्थायो, दा बेनि न' लुनायाव बिसोरो थांबाय, थांनानैहाय नुहैबाय बियो अलरेडि गावनि पार्सनेल लुनाय न'खौ नुहैनानै माने सरखारनि न' हाबनायखौ नोंथाङा जुदि बे न'खौनो सरखारनो खेबनानै हरोब्ला नोङो गोदान आरो न' लुबावनांनाय नङा, जोंनो 15,000ल' हो, ओमफ्राय बिनि उनावहाय नों बे न'खौनो खेबनानै सरखारनो माने खोन्थादो। अलरेडि 10,000 फैसाखौ लांबाय, बे बाथ्राखौ जों मिन्थिनानै दङ। ओमफ्राय 5,000 हरबावनांगौ जोङो बेनिफिसारिनिफ्राय जों मिन्थिनाय जादों। दा बेफोर खामानिफ्रा सरखारा जुदि नोंनो न' हरदों, न' हरनानै जुदि गुबुन मोनसे न'खौ खोन्थानानै खेबोब्ला बियो माब्रैनि जानो हागौ, जों बेखौसो बिथांनाव जोङो कुइसन खालामगोन। दा फैसानि बेलायाव बियो अलरेडि 10,000खौ लांखाबाय, दा
दा 5000आव बियो हरबावनांगौ मोनसे एग्रिमेन्ट जानानै थाबाय आरो बेनिफिसारिजों जाय चेयारमेन बिथांजों एग्रिमेन्ट जानानै थाबाय आरो चेयारमेनखौ मा हास्थायनो मा खालामनांगोन दा बिनि सायाव जोङो पार्टिखौ जोङो गाज्रि होना जाया बिजेपियानो जा जाया इउपिपिएलआनो जाया जोङो जे दिनैहाय मिडिया बिथांमोनखौ लेंहरदों जोङो साधारन जोङो सुन्द्रि जरा गामिनिनो जोङो दा बिनि सायाव जोङो गोबां खोथा मिन्थिहोनांगौ दंखाय जोङो बे खामानिखौ मावनाय जादों आरो जाया इउपिपिएल सरकार बा बिजेपि सरकार बिथांमोनखौ जों गाज्रि होना किन्तु बिथांमोना बे मजाथि बिसिडिसिनि जायआ बिजेपिनि चेयारमेन बिथांखौ सरकारा जेने थेने माबा मोनसे राहाखौ लानांगोन आरो जुदि लायाब्ला जोङो बिनि सायाव आरो माबा मोनसे जोङो एक्सनखौ जोङो लाबावनाय जागोन दा मिथिहोनाय जाबाय जायआ इउपिपिएलनि जायफ्रा बिबान गोनां लिडारफोर जायफ्रा बिजेपिनि बिबान गोनां लिडारफोर बिथांमोना बे खबरखौ मोनहैथों आरो बिथांनि सायाव माखासे गोख्रों राहाखौ लानांगौ आरो जुदि बेखौ गोख्रों राहा लायाब्ला आरो इयुनाव बेबादि खामानिखौ बियो मावबाय थागोन दुर्नीति खामानिखौ बियो खालामबाय थागोन दा बिनिखायनो जोङो दिनै मिडियानि थ्रुयैहाय जेन' गासैबो बे खबरा सहैयो गासैबो मिन्थियो बिनिखायनो जोङो बे खबरखौ मिडियानि थ्रुयै जोङो फोरमायहरनाय जाबाय।